1, 2, 3, lago! Engkar marmai. Nोंथांमोना दा नै भिडिअ कमेन्ट खालामबानो जाबाय जाय जायनो रिसार्च नांगो। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ बरायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ। दा दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आरोना। आं दोङो दिनै आंनि भिडिअ स्टार्ट खालामग्रा जायगायाव। एकदम दिनैनि भ्लगा एकदम लकेल जागोन। आं गामसा गानना दों नै। इनि खामानिफोर नै इयाव जेसिबि लागायना होदो लामानि खामानि मावबाय दों माने। ओइ बखि ओरैनो फैसा लाबाय थायो इसोर। नोंथाङा खामानि नायनो फायखर' जों दा बोग्रि जानो नागिरदो। सिख्ला होनना दा बुं माने ओरैनो सान्दुं गोसानि जोंबो थाइनैसो जानानै जिहेतु जोंनि एलेकायाव दं नालाय इखि दों नै खासे सब रेडि माने ओमफ्राय जों दा जागोन आरो ना। नै बिथांखौ जोङो इनभाइट खालामना लाबोदो बेलेगनि बिथाङा नोंथांमोनाबो लेंहरनो हागोन। जेनेबा लामा सामा सोरनिबा माबाबा आंनो भट हो, ओमफ्राय आं बिथांनो होगोन टिकाखौ, बियो कमप्लिट खालामगोन माने नोंसिनि लामाफोरखौ। ओमफ्राय दा टाइमाथ' 12:30 बाजिबाय खोमा। ओमफ्राय जोंनि जा बोग्रिफांनो इफोरबो दोङो इनो। ओमफ्राय जों दा इफोरनिखौ जाया, बेलेग जायगायाव थांगासिनो। नै इयाव दोङो LP स्कुल, मा होनगोन बेखौ सानजा जुलुखि ना इयो। एसामिसखौ मिथिया, जिखुनु गामिनि नामा सानजा जुलुखि आरो ना। बिथांमोनहा फरायदोंमोन इयाव बिराद बुहुद मिस खालामो। एखे सिख्ला फरायदों आं लाजिबाय। ओमफ्राय बिथांनि जेसिबिखौथ' नायना फैबाय, दा आंनि आन्दाराव जेसिबि दंबावो, आं बेखौ नायनो फैदो माबायसा खामानि मावदो। आरो नैनिया फुख्रिया इयो, ओमफ्राय नैनि फुख्रि इयाव ओइनो हांसो आरो जोंनि सब जोंनिनो माने। जोंखौ धेमालि मानसिफ्रा बिदर नुनायावसो गोदाव सोराव बारा खोन्थिनो बायालै। बबेबा हरफोराव लानानै थांबाय जोब्बा जोंनियानो लस जागोन, बुहुद लस जागोन। ओंखायनो जों बारा फैसा खोन्थिया। नोंसोर जायगाफोरखौ नायनानै हराव जुदि खावना लांफायो लसआ सोरनि जोंनिनो। दा बेफोरखि हाखरफोर दोङो, ना गोदोर गोदोर दोङो। नोंसोर जुदि लानो थाङो मा जागोन? मुनिबा स्कुलनि गथ'फोर पिकनिक जानो फैदो। खोनसे हरनायानो गथ'फ्रा पिकनिक जाफाय दैखै लागाव। पिकनिक दा इयो नै आंनिया इयाव दोङो। ड्राइभारा दसे रेस्ट लाबाय थादो बिथांमोना। दा बेनो आरोना जोंनि दैमाया नै उन्दैयाव बिराद दुगै गोदोर जाबोबाय, खिन्थु दा दुगैलानो दे मानसिफोरा। दा गामसा गानना फैनानै लस जाबाय आंनिया, माने पया बिरबाय थादो नै ओरैसो मोनहैयो। बेनो आरोना जोंनिया जात्रा प्रथम। दा नै इखि गोदोर गोलाव मानसिफोर दङ, इसोर आनबक्सिं खालामनाय। बेनो बोरै नोंथ' दिनैसो फैफेरदो। इयो आंनि प्रपार्टि, बेनिखाय बेखौ दिनै लाना फैदों आं। फैसायानो फैसा इनो गोजाव हाबना दङ लुद्रा फुद्रानो। बिथांनि खासेनि इयो खासेनि फैसायानो फैसा इनो मासे हमना लांनो नामा इखो? फैसायानो फैसा। गथ'फोरा पिकनिक जानो फैदोंमोन आरोना नै मायबा स्कुलनि नामखौ सिनायहराखै। ओमफ्राय नैयाव बासानो हाबना थाबाय बिसोरना नै बेसेरा नै बोरै सोना जेसिबिबो बायलायलांबायनो। 1500 लानो, 1500 बोखांनायनि खोन्थानाय फन खालामनानै 1500 जानाय मोनो इयो। दा नै इयाव बरिया कन्टेन्ट मोनदो रायजोफोर, कन्टेन्ट मोनदो। बास सिखानाय खोनथिगोन आं दिनै नोंसोरनो। भिडिअ नायलांबाय थादो ड्राइभार। नैनो 2001 टाका कम लबि। दे बेसराफोरा पिकनिक जानो फैनानै बासानो नांथाबाय। बिराद मोजां कन्टेन्ट ओंखारबाय दिनै, नोंथांमोना नायनो। 1, 2, 3 लागाव। ओंखार मारबाय। नांदा बिनबाय साला पिकनिक जानो फैग्रा इसोरो मोदाय गोनां जायगायाव। बबा आखाइ खबग्राफोरा मोसा फंबायमोन मोसा। गथ'फोर फैदों दैफोराव हाबबाय बायबा सेस जागोन। हाबां जाबावदो इयाव बासा। ओमफ्राय जों दा एखे फैदो आरो ना, बोरमा गुमनो फैदोंमोन। साख्रि बाख्रि गैया नालाय माथो, दा बेफोरखौनो मावना जानांगो जोङो। बिजनेस
डेन्जार जायगायाव मोनफैबाय जेखै माने खालि मोनसेल' बास नादों इयाव लकेल पारफिउमनि आं दा इखो बुंथ'लायला जायगाखौ नायनानै नोंथांमोना मिथिखागोन मा मोदोमदो बे थांगोन खासे मोनहैबाय जोंनिया इनो जोंबो आजिखालि बेलेग जायगाफोर गिदिङोलै आं लंपेन्ट गानना फैनांगौमोन बाङाय फैयै फैयै मोनफैमारबाय आरोना जोङो दा जोंनि लकेसनाव जायगाखौ नायनो हागोन नैखि खाना जागासिनो इनो मानसिफोरा ओमफ्राय नै जोंनिया जायगाया ओरै नै बया हिट आरोना जायगाया बया खिन्थु 5 किल'मिटारसो थाबायना फैनांगोन हाग्रा सिं सिं नैफ्राय जा हाग्रा सिं सिं फैनांगोन 5 किल'मिटारसो थाबायनानै होमबानिया मोनगोन आरोना इ जायगाखौ बया हिट जायगाया दा जोंनियावनो फैदो खाना जानोसो खालामदो दिनै बोग्रिखौ आक्रमन खालामबाय दा सोरबा सोरबि सानगोन आरोना आंखौ मा आबां जाबां नक्टानो ओरैनो गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायदो होननानै दा भिडिअ बानायनायनि थांखियानो जाबाय आंनिया 500 जानाया सप्तासेसो बारबायानो खोमा माने 500दा सालबारि थानाय टाइमावनो जादोंमोन ओमफ्राय आं भिडिअखौनो बानायनो मोनाखै माने ओजोंनिफ्राय फैनानै एसे बेस्थ'मोन ओरैनो न'फोरनि खामानिफोरानो माबा माबि ओरै थासैना 500नि स्पेसियेल ब्लग एकदम लकेल जायगायाव नै फैसा जायगायाव माने आंथ' बुंदोंमोन 500 जाबा रिसार्ज होगोन होननानै दा नोंथांमोना सोरबा सोरबि नेगासिनो खोमा 500नि रिसार्जखौ माने 500 साबसक्राइबार जानायनि रिसार्जखौ ओमफ्राय आंबो होगोन खिन्थु आं डाइरेक्ट 1K आवसो होखासिगोन बिदि होननानै नोंसोर सानदों नामा बिदि नङा आं थगाया आं जि बुंबाय नोंथांमोननो जाबायानो इनो दा 500 साबसक्राइबाराथ' कमप्लिट जाबाय आं दा जेरै बुंदोंमोन ओरैनो आं दा रिसार्ज होसिगोन नोंथांमोननो सिगां बुंदोंमोन आङो 299 ना दाथ' रिसार्जआ आपग्रेड जाबाय 299 जाला आङो डाइरेक्ट होगोन 349 होगोन नोंथांमोना दा नै भिडिअ कमेन्ट खालामबानो जाबाय जाय जायनो रिसार्ज नांगो माने जायनो नाङा नोंथांमोनाबो कमेन्ट हर जेबो नङा ओमफ्राय आं माने कमेन्ट पिक खालामगोन आरोना ओमफ्राय कमेन्ट पिक खालामनानै आङो सोरबा सासेनो जाय मोनो बेनो होनाय जागोन रिसार्जखौ माने जायनि कमेन्टआ पिक जायो दा थाबनो कमेन्ट खालाम नोंथांमोना होमबानो मोनगोन ओमफ्राय दा इदि बया गोसा सान्दुंयैनो आंनि मेगना फिसा जानो हागो माने मेगनानो गैखाया आंनिया दा नैखि दोङो सासे दा इ भिडिअआव आङो रिसार्ज होगोन ओमफ्राय नों कमेन्ट हरगोन ना हरा आं हरनोसै दा मा बुंनो आरो नोंथांमोनाबो इबो हरगोन आरो सासे दंबावो इखौबो खावलायगोन आङो दा आंनि भिडिअ बेलेग दिना इसोर नायाबाबो इ मोनसे भिडिअखौ नायथो कमेन्ट हरथो फैसा आरोना ना मा बुङो जोंनिया दा मा सुदियासै नामा जोंनिया दा नै रेडि जाजोब्बाय बे दुन्दिया लकेल एकदम न'नि नैखै संख्रि दोङो जानो आन्थाखिनिल' लाना फैदों नै बोग्रिया इयो आंनियाथ' 500 जाबाय साबसक्राइबार बिराद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय नोंथांमोनखौ ओमफ्राय थाबनो 1K खालामना होदो बारा गोबाव नांला 1K जानोबो माने साननैसो आं बिरगासिनो अख्रांसायावसो बिरगासिनो आंनि गोसोआ माने एनेकुवा बारायबायदोंना माने सिगांनि टाइमाव सासे बारायबानो पया हिट मोनदोंमोन आं सासे बारायबाय र' दाथ' आं मिनिटनो चेक खालामो बबा सासे सानै साथाम साब्रै ओरै बारायो फुङाव उथिना नायबाथ' बबा 30-40 जन ओरै बारना थायो गोसोआ बिरलांजोबखायो आंनिया जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदो नोंथांमोना कमेन्ट खालाम ओमफ्राय आङो कमेन्ट पिक खालामनानै रिसार्ज होनाय जागोन दा जोंनि बिथाङा इनो दुन्दिया सुनो थांदो दैमायाव बिराद मावथियो दा बोग्रि सोग्रि जाखांबाय आरोना रायजोफोर हाथाय साथाय खैलांजोब्बाय बारा एक्सपिरियेन्सबो गैयाना इफोरनि जानाय जिखुनु हिदानोमोन थाइथामल' आग्लायदो नै थाइथामल' आग्लायदो ओमफ्राय दा पया हिट जानानै गोजोननाय मोनबाय जोङो ओरैबायदि जादो बुंनांला आरो नै इखौबो जाहोबाय जोंनि बरमानि बोग्रिखौ हिटमोन ना गोथाव बरिया माने गोथावथ' गोथाव ओमफ्राय बारा मोनाखै आरोना मोनहांदोल'सो ओंखाय नांबावगौमोन माने बाङाय मोनबावनाय बायदि जागौमोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै ना मा होनो रायजोफोर नोंना दोनथ'नोसै बुहुद गोलाव जाबाय लामानिफ्राय बानायदोंमोन लामायावनो फोजोबखाबाय दा थाथ' होमबा
500 खालामनायनि थाखाय लास्ट खेबसेबाव रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्राय गासिनिसिमबो ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंथांमोना दे होमबा